बेयावनि मा होनदोंमोनलाय गामिखौ सनापुर होनदों नामा सनापुरनि गिर्जा गोदान बियो दा जोंबो थांनो ओंखारबाय जोङो थांनोसै र' मोसानायाव खेमिनै दा गिर्जाखौथ' आसै थांबाय आरो फादारखौ दा बिदिसिम बरायना लाबोसिगोन मोसानानै दोस्तों प्रोग्राम ख़त्म हो गया इसलिए हम लोग जा रहा है अभी आज का वीडियो भी वही लास्ट होगा तो आप लोग वीडियो अच्छा लगा है तो लाइक करो और चैनल में नया है तो चैनल को सब्सक्राइब करो बस इतना ही है और बेल आइकन जरूर दबा देना क्योंकि हमारे वीडियो आपको पहले पहुंच जाए लोगोफोर एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय।